खुलुमबाय रायजो जोंथोंमोन फिन खनसेबाव हेल'सबvlogआव बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनो थाग्रोबाय दिनै सावरायनो थांगासिनो दङ नै मोनसे टक श' जितु बेनि उनाव भिडिअ फैनो थांगासिनो दङ बेनि सिगां बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिबो न'खरनिसिम आरो नोंथांमोननिसिम बयखौबो हेपि दिवाली आरो आङो आरज गाबो बयनिबो न'खरावहाय नैबे लाइट फेस्टिभेलनि बायदि बयनिबो न'खराव सोरां आरो जेब्लायबो गोजोन थासारिया फैयो नैबेखौ आंनिफ्राय हामबायनानै बावहरबाय गिबि गिबियावनो दिनै जोङो सावरायनो थांगोन माखासे टक श'नि खोथाखौ लानानै नैबेनि उनावनो नोंथांमोननो नैबे भिडिअखौ होनो थांगासिनो दङ आरो बेनि सिगां नोंथांमोननो मैयानि थांनाय हराव जितु दिवाली सेलिब्रेट खालामनाय नैबेनि माखासे क्लिप्सफोरखौ नोंथांमोननिसिम ससे दिन्थिग्रान लानो आखायाव लादों जागायनायनि सिगां नैबे जोंना ओरैबायदि डेक'रेसन खालामदों बारा गैया सिम्पोलै नैबेबायदि आवाथि सावनानैहाय नैबायदि आलारि बाथि सावनानै जास्ट माने दिवालीखौ एन्जय खालामदों एज इट सिम्बलाइजेस द लाइट स' द लाइट फेस्टिभेल बेबायदि नै ओरै सिलासो थांगासिनो दं नैबेयाव बयबो एन्जय खालामगासिनो दं नोंथांमोना नुनो मोनगोन ओरै लाइट खोजोबदों नै So everybody is enjoying today. बयबो फैदों दिनै all family दिनै बयबो दंजोबो न'आवहाय नायदो जोंना मेडामा मा खालामदोंलै Happy Diwali ma'am. Hello. Happy Diwali नैब्रा हाय होनदोब्रा Hi Happy Diwali. बयखौबो बिसर दे दिवालीनि हामबायना बावहर दिवालीखौ मानि थाखाय फालियो हा माने फालियो दिवालीखौ दे दिनैनि दिनाव राम सीता ओमफ्राय लक्ष्मणा 14 बोसोरनि बनबास बारनानै न'आव फैनायनि रंजानाय नामा गासिबो न'खौ वेलकाम खालामनाय अके थेंक इउ दे उनाव रायलायबावसिगोन मोजाङै आइ खोन्था दे दिवालीखौ मानो फालियो देलाय दे खोन्थालाय नों मिथिनांगोन दे दे माने खोन्था दे मा जादों नोङो ओमफ्राय जासुलि नों खोन्थानाव दिवालीखौ मानो फालियो दे खोन्था राम लक्ष्मण वनवासाव थांदोंमोन 16 years बेवहाय रावणा सीताखौ जेब्ला अपहरण खालामना लांदोंमोन अब्ला बिसोर लंकायावहाय वार खालामनानै जेब्ला सीताखौ लाबोफिनो दुर्गा फुजानि टाइमाव दसेरा जायो जे दसेरायाव रावणखौ सावखांनायनि उनाव फैनानै दिनैनि दिनाव अयोध्या मोनफैफिनो आरोना राम लक्ष्मण सीता अयोध्या मोनफैफिनो ओमफ्राय बिसोरखौ वेलकाम खालामनो थाखायनो लक्ष्मी फैनाय बायदि मानियो आरो बिसोरो लोखि फैबाय आरो दिनै सीता फैफिनबाय नंमारगौथ' 100% दे सिलायाव बयबो नै बगावनो रेडि बयबो सोर मा सावदों रुक जाओ आइयै खोमसिनो ओरै मामि माइमा बमायानो खाबाखै माथो नोंनालाय खारखाबाय हरै जोंना दे मा दङ दे नैबे बमा दिनै बे मा बियो सार्कोल खेबसेनो लिंगा 1000 बेनिफ्राय आरो मा दंबावो नैबे रल ओमफ्राय नैबेलाय मा बे एखे बेबो लिंगा 1000 बे मा कलगास आच्छा rocket enjoy everybody enjoy ayo jumjin nोंहालाय मा
Diwali mana? Jumjin Diwali, Happy Diwali, Happy Diwali. Badau doंसो मायो गिदोंसो दिनै. Happy Diwali. Happy Diwali Jumjin. Happy Diwali. Okay. Flashlight जलाओ तो. Okay. So जोंनाव दङ दा नै 1000 roll cracker नि मोनसे गोलाव लाइन. So नै बेखौ जोङो दा रेडी होने से बोलना. आप भागो चलाय थांगासिनो दङ. रेडी है? हो गया. Wow. So रायजो राजा नोंथांमोनाबो फोरमायहरनो हागोन नोंथांमोना न'खरावहाय बोरै सेलिब्रेट खालामखो कमेन्ट्स खालामनानै फोरमायहरनो हागोन आरो सोरबाफोर न'खरनि रंजानाय बाजानाय क्लिप्स दिन्थिहरनो सानदोंबा आंनो मेल खालामहरनो हागोन लोगोसेनो जों नैबेनि उनावहाय नोंथांमोननि सेराव लाबोगासिनो दङ टक श' त्रिपुरानिफ्राय जोंहा आलासि सासे दावबायफैदों नै बिथांजों जोङो माखासे इन्टारेक्ट खालामगोन बर' आरो बर' माबायदि रावफोरखौहाय जोंनि बर'आव मा बुङो बिथांमोननियावहाय आरो बेखौ मा बुङो माबायदि सिमिलारिटि दं नैबेफोरखौ सावरायगोन लोगोसेनो बर' बर'जों लोगोसे नेपालि आरो एसामिसखौबो जोङो इनक्लुड खालामनो होननानै सानदों स' नोंथांमोना नैबेनि सायावहाय कमेन्ट्स खालामनानै कमेन्ट बक्सआव फोरमायहरनो हागोन आरो लोगोसेनो गोबाङानो सोंबाय थायो कमेन्ट्सआवहाय फंबाय आदा नोंथाङा मेरिड ना आनमेरिड स' नैबेनि बागैबो नोंथांमोननि सेरावहाय दिनै बेनि सिक्रेसिखौ नोंथांमोननिजों शेयार खालामनो होननानै सानदों आरो लोगोसे इन्ट्रडक्शनबो होगोन सोर दिनै नैबे नेक्स्ट भिडिअ'आव नुजाथिगोन स' बे भिडिअ'खौ नायगोन आरो एडिसि जितु अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल त्रिपुरानि बे थासारिया माबायदि आरो सोर खुंथाय गोहोआव दङ बोरै सालायगासिनो दङ सोरनि आन्दाराव दङ आरो बेसेबां सनावहाय बिथांमोननि त्रिपुरानि जितु त्रिपुरा मथानि लिडारशिपआवहाय दिनै बिथांमोननि आन्दलना माबायदि सोलिगासिनो दङ बेसे गोख्रों सोलिदों आरो बेवहाय मा बादा फैदों माबायदि अबस्टाकल्सजों मोगा-मोगि जानो गोनां जादों नैबेफोरनि बागै एसे आबुङै सावरायनो थांगासिनो दङ नैबे नेक्स्ट भिडिअ आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ जोबोद अनसायगोन आरो जुदि बे भिडिअखौ थाबैनो लाबोनांगौबा नोंथांमोना थाबैनो नैबे भिडिअखौहाय 50-100 लाइक्सनि गेजेरावहाय लाइक खालाम आरो जेसेबां हायो एसेबां शेयार मोजां जागोन ना जाया नोंथांमोना आसा खालामदों नैबे भिडिअखौ लाबोनांगौ होननानै नोंथांमोना जुदि लुबैदोंब्ला कमेन्ट्स खालाम एटलिस्ट मिनिमाम बारा नङा 50 कमेन्ट्स आरो लोगोसेनो 50 बा 100 लाइक्सनि गेजेराव नोंथांमोना नैबे ट्रेलार हिसाबै हरनाय भिडिअखौ नोंथांमोना 100 लाइक्स जुदि हरोबा नोंथांमोननि सेरावहाय थाबैनो नैबे नेक्स्ट भिडिअखौ लाबोनो थांगासिनो दं गोजोन्थों